सुबुंथि दानायाव धोरोमनि गोनांथि सुबुंथि दानायाव धोरोमनि गोनांथि सुबुंथि बे सोदोबनि गुबै जितु तात्पर्य आसलते बियो मा जायखौ जों लुबैनो थांनायाव धोरोमनि आश्रय लानो गोनां जानानै फैदों थि थामहिनबा आबुं थार सुबुं आबुं सुबुंथि दा आबुं सुबुं होननानै जों जुदि बुंनो थांब्ला थारमाने थि सुबुं आबुं सुबुं बुंनो थांनायाव जे बे जों सुबुं हिसाबै आबुं नङा नामा बिदिब्ला बेखौ एसे जों साननो गोनां जानानै दं जोंथ' सुबुं माहारि हिसाबै थारमाने मानसि हिसाबै आफा इसोर बोराइ बाथौआ दैथायहरनायाव जोंहा मा दङ आखाइ दङ आथिं दङ मेगन दङ गन्थं दङ खुगा दङ राव दङ सालाय दङ आरो जिथु जोंहा पंच इन्द्रिय मोनबा इन्द्रिय गासै इन्द्रियजोंबो जोङो दाजानाय हिसाबैसो जों आबुङैनो नायनो थांब्ला नङा होनबा दा बेबायदि बेलायाव बा सुबुंथि नङै मा जानो हागौ बिदिब्ला नंगौ आखाइ आथिं थायोब्लानो राव थायोब्लानो सोलो गोहो थायोब्लानो सासे सुबुङा आबुं सुबुं जानो हागोन बेबो नंखाय बिनि आन्दोआव माबा मोनसे थायो बे माबा मोनसे थानायखौ लुबैनानैनो दिनै नोंथांमोना आंनिथिं बे आयदाखौ हरदों जे जों आसलते सुबुंथि जानोबा जोंहा मा मानि दरखार बेवहाय गोनांथिनि खोथाखौ बुंहरबाय धोरोम जोंहा राव दङब्लाबो आथिं आखाइ दङब्लाबो निश्चय माबा मोनसे आंखाल जानानै जोंहा दं जायनि जाहोनाव जोंहा थि सुबुं जानो हायाखै दा बै आंखालखिनिखौ मोननो थाखायनो जोंनो धोरोमा गोनाङा धोरोमाव मा हाबसननानै दं जों ओरै सरासनस्रायै जुदि नायनो थांब्ला गावखौ दबथायनाय संजम खालामनाय जायखौ दो सोदोबानो बेखौ बुंनाय जायो दोनदाला बे मोसौ दोनदाल होनाय बोरमा दोनदाल होनाय बेबायदियै नङा संजम गावखौ दबथायनाय नंगौ जोंहा आथिं दङ आथिं थाबानो आखाइ थाबानो जोङो सुबुंथि जानो हायाबो जानो हागौ मानोबा बे आथिं फारनैया इनाय खामानियाव जोंखौ थाबायहोनोबो हागौ दाना बे इनाय खामानियाव थाबायहोनायखौ दबथायहोनो जोंनो मा नांगोन दोखौ नांगोन दोनदालखौ नांगोन आखाइ दङ जोंहा आखाइजों जों खामानि मावो बे आखाइ थाबानो आखाइजों कर्म मावनानै जाबानो सासे सुबुङा थि सुबुं जागोन बेबो नंखायबो जानो हागौ मानो होनबा बिनि आखाइया जायखौ जोङो असमिया रावजों हात लर आसि गोलाव थामहिनबा गाज्रि खामानियाव आखाइ होनाय सिखाव सिथोब बायदिसिना खालामो
अब्ला बेबायदि आखुआव नैबे आखाइखौ आं जुदि बाहायोब्ला आं थि सुबुं जानो हाबावगोन। आंहा राव दङ, आं राव रायज्लायनो हायो। राव रायज्लायबानो आं जे थि सुबुं जानो हागोन बेबो नंखाया। मानो होनबा आंनि बे खुगानि जिथु सालाय बे अनबरत जुदि अश्लील राव जुदि बेरखांबाय थायोब्ला, अराय सम रागा बाथ्रा बुंबाय थायोब्ला बेनि बे रावा बेसेबां बेसेन बरा जागोन ना रायजोफोर। दा बेखायनो जोङो मा खालामनांगोन, बे रावखौबो जोङो मा खालामनांगोन, लेकाम दोनदां जों होनो हानांगोन। जानाय खुगा, बे खुगाजों जों जायो, जों जानानै थांनानै दं। जानो हाबानो सासे सुबुंखौ बे थि महराव लांनो हागोन। बे खुगाया बेबो आबुं नंजोबाबो जानो हागौ। बे माखासे जाथावै बेसादखौबो जुदि जायोब्ला आरो गावनि उदैया जानाय जिथु अनजिमा, जिथु जखा, बे जखानि गोबां जुदि जायोब्ला बे खुगायाथ' बे जाखाबायानो थागोन। जायोब्ला बे सुबुंनि जिथु देहा बे मा जागोन, बे सुबुं जाना थागोन ना, बे नोरजिया जागोन, बेरामाव गोलैगोन। अब्ला बे खुगायाबो जोंखौ थि सुबुङाव लांनो हानायनि जोंखौ मदद होजोबा। जुदिब्ला खुगाखौबो जों जुदि दोनदाल होआब्ला, गोसो आफा इसोर बोराइ बाथौआ जोंखौ संसारावहा थांना थानो बायदिसिना खामानिनि जखाखौ मावलांनो थाखाय जोंनो गोसो होदों। नाथाय बे गोसोआबो मोनसे सिमा दं, मोनसे परिखर दं, मोनसे सिमा दं। नाथाय जोंनि बे गोसोआ जुदि इसोरा बुंनाय बायदि, इसोरा थोननाय बायदि बिनि साननाया जुदि गोबांद्राय जुदि जायोब्ला, अब्लाबो बियो जोंखौ सुबुंखौ थि महराव लाबोआ। गोसोआ माबायदि जे आबौ आबैमोना गाज्रि दामोन, जोङो बेसाद लोङो, गाज्रि बेसाद होननानै जों बुंबाय, नेसा जों लोङो। नेसाया जे केबल जौआल' बे नङा, निसाया केबल जे जौल' बे नङा, गासै बेसादानो मोनसे निसा दं। बै निसानि जिथु बिबां, बे बिबांखौ दबथायनो थाखाय जोंनो ब्रेना, दानि गोसोआ, साननाया लेकाम हिसाबै जोंखौ बाहायो। दा बेखौ जों जुदि जखा हिसाबै जों जुदि बाहायनो जुदि रोङाब्ला, खुरैसे लोंबाय, हे आरो लोंबावोनोलै, खुरैनै लोंबाय, हे आरो लोंबावनोसै, गोसोआ जुदि थोनबाय थायोब्ला बिनि बिबाङा मा जालांगोन, एरलाङोब्ला मोनसे समाव नोंथाङा सुबुं महरै सहैनाय नङा। बेफोर गासै गोसोनि साननायनि गेजेरजोंनो जायो। दा जोंथ' सुबुं हिसाबै थांना थानायाव बेखिनिखौनो खालामबाय थायोलै। दा आबौमोना आंखौ बुंनो हागौ, आबौ जों सुबुं हिसाबै थांना थानायाव बेखिनिखौ खालामबायानो थायो माथो,
अब्ला जों मा राहा दं बेनिफ्राय बारग'नो थाखाय? बे बारग'नायनि राहायानो जाबाय बै धोरोमा हंजम खालामनाय। बेखायनो गुनि गियानि पण्डितफोरा बुंदों गावखौ फोसाब, गावखौ फोसाब। बे बाथ्राखौ बुंनो थांनाय सिगाङावनो गावखौ फोसाबना बुंनाय आयदाखौ बुंनायनि सिगाङावनो आं एसे फंनैसो सिगांथिंनिफ्राय एसे रेफारेन्स बोनो आं नागिरदों। फोसाबगोन मब्ला मानो थाखाय फोसाबगोन बेलाय? मानो थाखाय फोसाबनो नांगौ आं दालाय? बहा फोसाबगोन आं? बबेयाव फोसाबगोन? फोसाबनाय माबायाथ' आंहा गैला। आंनि फिसा हौवाया बिनि बिफाखौ फोसाबनो हाबावगोन दा? बिनि बिमाखौ फोसाबनो हाबावगोन दा? आंनि फिसौलाया बिनि बिबौ आंखौ फोसाबबावनो हाबावगोन दा? गोब्राब। अब्ला फोसाबनायनि गुदिया बबेयाव दङ? फोसाबनायनि गुदिया जाबाय आफा इसोर बोराइ बाथौआ लुबैनाय बायदि सृष्टिनि गुदियाव, सृष्टिनि गुदियाव जों फोसाबनांगौ। सृष्टिनि गुदि बहा? जोलै सृष्टि खालामनायाव। दा जों जोलै सृष्टि खालामनायाव मब्ला खालामो? हाबायाव खालामो। हाबायाव दिनै बेवहाय गोबाङा जुलि लायि सेंग्रा सिख्लाफोरबो दं। आं बिथांमोनखौ गोबां मदद जागोन बायदियै आं बे बाथ्राखौ बुंथिनो आं सानबाय। हाबाखौ माबायदि होयो? हाबाया गोबां रोखोमनि दं। हाबा गोथां दङ, हाबा गोमोन दङ, बेफोरखौ आं बुंनो थांला। मुसुं मिजिं मिथिंगा खोनायाखैमोन दां नोंथांमोना? मुसुं हाबा दङ, मिजिं हाबा दङ, मिथिंगा हाबा दङ। हाबा गोमोन हाबा गोथांखौसो जों खोनादोंमोन। दंखा हाबा गोरजिया हाबा बेफोरखौसो जों खोनादोंमोन। दिनैलायनो माबा आबौआ बुंलांबाय माबा मुसुं हाबाबो दङ, मिजिं हाबाबो दङ, मिथिंगा हाबाबो दङ। दङ। बे मिथिंगाया माबोरै सृष्टि जादों? बिसोरनि जो जोलानि गेजेरजोंसो बे मिथिंगाया सृष्टि जादों। दंफां लाइफांफोराबो हाबा जादों, नाथाय जों नुवाखै। बै जाबाय मिथिंगा हाबा। दा बेफोरखौ आं बुंनो थांला। आं जोंनि मनुस माहारि, मानसि माहारिनि हाबानि खोथा आं बुंनो थांबाय। हाबाखौ ओरैबायदि होयो, गोथार बावसालियाव आफा इसोर बोराइ बाथौखौ साक्षि लाखिनानै आसारिनि गेजेरजों बर' खैनानो हाबाखौ होयो। नाथाय बेवहा आसारिया ओरैबायदि बोसोन होआ, नों मात्र गथ' जोनोम होनायल', बेबायदि बोसोन होआ। मा बोसोन होयो? नोंनि गोरबोआव उजिनाय बै जोलैया जाहाथे न'खर समाज आरो दुलाराय जिबि माहारिनि गेजेरावनो सासे मुंदांखा सुबुं जानो हायो। बेनि थाखाय नोङो आफा इसोर बोराइ बाथौआ थिननाय बायदियै खामानिखौ मावलां। आसारिया बेबायदि बोसोनखौ होयो। आफा इसोर बोराइ बाथौआ सुबुंखौ जोनोम होनानै थां नों दुथां जायो थां बुङा। थां नों ज' फाग्ला जायो थां बुङा। अरायबो गोजोनखौ हास्थायनानैसो आफा इसोर बोराइ बाथौआ सुबुंखौ जोनोम होयो। दा बे आफा इसोर बोराइ बाथौआ थिननाय खोथाखौ बै बर' खैना
गोरबोआव मोनसे हृदयंगम जानांगोन। जोंनि जोलैया उनाव माबायदि जागोन? जोंनि जोलैया जाहाथे बे मनुष्य माहारिखौ, मानसि माहारिखौ साबसिन हामसिन खालामनानै सासे गावआ मुंदांखा सुबुं जाहैनो हाथों, ओरैबायदि गोसो लानानै गोबां ध्याननि गेजेरजों बै बर' आरो खैनाया मा खालामनांगोन? सृष्टिनि गुदि खामानिखौ मावनांगोन। नाथाय बेफोर जोंनि गेजेराव एसे आंखाल दा बे आंखालखौ सुफुंनो थाखाय जों साफ्रोम सिबियारिफोरा मा खालामनांगोन? साफ्रोम सुबुङा जोङो नाजालांनांसिगोन। आंखालखौ जोंनो सुफुंनोसै। ओरैबायदि खोथायाव बुङो जे बिफा नायना फिसाज्ला, बिमा नायना फिसाजो, नङा होनबा? बुङा जोंनि बर' रावा गोदो गोदायनिफ्राय दं। जाथसाय पात होननानै बुङो। बिफा नायनानै फिसाज्ला, बिमा नायनानै फिसाजो, ओरैबायदि गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोदों। होमबा बेयाव मा ओंथि दं? बिनि गुमुरथिया मा? बिनि गुमुरथियानो जाबाय बै बिफानि साल चलन, स्वभाब चरित्र, मावनाय दांनाय, साननाय हनाय बेफोर जुदि गोथों जुदि जायोब्ला बियो आफा इसोर बोराइ बाथौनि मददजों बेनि फिसाफोरखौबो सासे गोथों लामायाव दैथायहरनाय बे सुबुं दानो हागोन। थिग बे एखे ओंथियैनो दिनैनि सेंग्रा सिख्लाफोरा इयुननि मुलुगखौ दानायाव आं बेबायदि मदद होगोन, बे ओंथिखौ, बे साननायखौ लाबोनांगोन। गाव फोसाब, बे हाबा जानाय उनाव गाव फोसाबनो थांनायाव गोबां खस्थ' नोंथाङा जानोबो हागौ। बर'आ, खैनाया गोबां खस्थ'बो मोननो हागौ। खस्थ'नि सिखार खालामनांगौ। खस्थ'खौ खस्थ' होननानै जों जुदि सिखार खालामाब्ला, जुदि सानाब्ला, अब्ला जोङो मोजां फिथाइ मोननो हाया। बिनि इयुन जोलैखौ मोजां हास्थायनानै बियो गावनि कर्मफोरखौ मोजां मावलांनांगोन। जेरै गाज्रि खामानियाव बे आखाइ होनो मोननाय नङागोन, गाज्रि साननो मोननाय नङागोन, गाज्रि जानो मोननाय नङागोन। दा बेफोरनि जाहोनखौथ' जोंनि गोदो गोदाय आबौ आबै, आइ आफामोना बुंबोदोंमोन। नाथाय जों बेफोरखौ हृदयंगम खालामनो हायाखै। गोरबोआव सोनो हायियाव जोंहा मा जादों? माखासे आंखाल जादों। जेरै बुंदोंमोन, आबौआ बुंदोंमोन बा आफाया बुंदोंमोन जे मा, आं जुलि लाबाय, हमना ला, जुलि लानायनि उनाव आंनि बिसियावहा दोरसिबाय। अब्ला बे दोरसिनाय खोथाखौ आंनि आफाया बा आबौआ बुंदोंमोन जे आबौ, नोङो गाज्रि खामानि दामावदे, जिबि दा बुथारदे, मानो बुंदोंमोन दे? अब्ला बेबायदि साननाय हनाया जे गोदो गोदायनिफ्रायनो दंबोयोमोन। आबौ आबै, आजौ आजैनि खुगानिफ्रायनो बे बेरखांबोदोंमोन। बे आबौआ बुंदोंमोन, गाज्रि खामानि दामावदे, जिबि दा बुथारदे, मानो होनबा नोंहा आबै फिसाया गथ' दोरसिबा। होमबा साननानै नायदो माब्रै? गेफे बेसाद दाजादे, फिसौजोखौ बुङोमोन। दा आंनि बिसिखौ हमना ला बुंबा, नोङो गेफे बेसाद दाजादे। गेफे बेसाद माने जाय बेसादाव नेसा दं, बे नेसा थानाय बेसादखौ दाजा होननानै बुंदोंमोन। मानो होनब्ला बे नेसा बेसादखौ जुदि जायोब्ला, नेसा गोनां बेसादखौ जुदि जायोब्ला, नों उजिनो नागिरनाय, नों सृष्टि खालामनो नागिरनाय बै दोरसि जानाय उन्दै खुदियानि देहायाव बेफोरो
संदेरगोन बास्तब सैथो बियो मानो होनबा बिनिफ्राय जों रोखा जों नुहुरो जायखौ दिनै हिन्दु शास्त्र महाभारतावबो बेखौ एकदम रोखा लिरथुमनानै सुबुं माहारिनि गेजेरावहा बिथांमोना फोसावदों अभिमन्युनि खोथाया बेखौ आं गोलाव बुंनो थाङा आं बुंला अभिमन्युआ माबायदि बिनि बिमानि गोरबोआव थानाय समाव बे गोरबोआवनो जे माबा माबिबो सोलोंदोंमोन माबा खोनासंदोंमोन जादोंमोन ओइनोदोंमोन बिनि रोखा फोरमान महाभारत बिजाबाव दं जायनि जाहोनाव जोबथा समाव अभिमन्युआ गावनि बिमाखौ दराय बुंदोंमोन आयै बिनि गोरोन्थिया रावबो नङा नोंनोमोन आयै नोंनोमोन दा बे गोरबो थानाय समाव जि बाथ्राखौ खोनासंदोंमोन बिनि अन्तिम समनि जोबथा समनि खोथाखौ बियो बुंबाय थाब्लानो बिनि बिफाया बुंबाय थाब्लानो बियो बिनि बिमाया उन्दुलांनाय जाहोनाव बेबो उन्दुबाय अब्ला नाय बिमा बिफानिफ्राय गोरबोआव दोरसिनाय फिसाया माबायदि सोलोङो अब्ला बिमा बिफानि साननाय हुदाया जुदि मोजां जुदि जायोब्ला अब्ला बिसोर रायज्लायनाय जानाय लोंनाय गासै खोथाखौ बिनि गोरबोआव थानाय फिसाया बेसेबां सोलोंलाङो बेखौ एसे नायदो दा बेखायनो जों थि सुबुं जुदि मोननोब्ला गुदियाव जोंहा मावनो गोनां बिबान दं दा गुदिया जोंनिया थांबाय होननानै जों गारना दोनबा जागोन नामा आबौ जायाथ' नङा होमबा जोंनिया बोसोन गैलालै बैसो गैलालै जों बेंला बे खोथाखौ बुंब्ला गोबां गोरोन्थि जागोन नंगौ सृष्टिनि गुदियाव जों जुदि खालामलांनो हाबाथ' मोजां नाथाय सृष्टिनि गुदियाव जों खालामनो हायाखिसै दा बेबायदिनो हायाखैब्ला बुंदों মহাপুৰুষৰ চানেকিৰি জীৱনৰ আমিও কৰিব পাৰোঁ জীৱন গঢ়ি गेदेमा सुबुंफोरनि बै बोसोनफोरखौ नायनानै बिथांमोननि आगानखौ संलांनानै जोंनि बैसोआ थांबायब्लाबो जों मा खालामनो हायो जोंनि समाव जों गावखौनो गहित खालामनो हायो অভিনয় শেষ হলে আয়ুবেলি মাৰ গ'লে থৈ যাব পাৰোঁ সময় বালিত जोंनि बे भावथिनाया जों दा भावथिना गेलेगासिनो दं बे भावथिनाया आहा जेलानो जोबगोन आंनि जिउआ जेलानो जोबगोन अब्लाबो आं मा खालामलांनो हागोन आंनि कर्मआ जुदि मोजां जुदि जायोब्ला बालाबारियाव आंनि आगानखौ गालांनो हागोन दा बेखायनो जोङो दिनै बैसोआ थांबाय होननानै जोङो आखाइ खबजोबना थानायाबो जोंनि थाखाय गोनांथि गैया जों मा खालामनांगोन नाजानांगोन आं दा बुंनाय बे गेदेमा सुबुंफोरनि खोथाफोरखौ जों लानानै जों नाजालांनांगोन बेखायनो गावखौ फोसाब गाव जुदि इनाय खामानियाव जुदि आखाइ होदोंब्ला फोसाबदो आफा इसोर बोराइ बाथौआ आंखौ उजिनाया बैबायदि मावनो थाखाय उजिहोआखै आं गावखौ फोसाबनांगोन आं गावनो जुदि फोसाबाब्ला आबौ हरसिङा आंखौ फोसाबनो हाया आबौ लिबिरामा आंखौ फोसाबनो हाया आबौ महेश्वरा आंखौ फोसाबनो हाया आबौ दौरिमोना आंखौ फोसाबनो हाया मानो होनबा आं गावनो फोसाबनांगोन गावखौ आं फोसाबनांगोन गावखौ गाव फोसाब मात्र मा खालामनोल' हायो आबौ हरसिंमोनहा आबौ बेखौ ओरैबायदि खालामनांगौमोन नामा आबौ लिबिरामा आंखौ बुंनो हागौ
दौरिया आंखौ बुंनो हागौ आबौ दौरिया आबैमोन बेखौ ओरै खालामनांगौमोन नामा बेखौल'सो खालामनो हागोन नाथाय बिनि गासै जिथु सोलायनायनि आयदाखौ बे खर'आवहा थ्रोब सोनानै जेब्लाबो होनो हाया आं दुगैया हमना ला आं दुगैया दैजों बाल्थिंजों दै खावनानै आइया स्र' लुखुबना होबाय थाव लाया दा थाव माखिनानै आइया होबाय ओंखाम जानो होबाय आं जाया आइया मा खालामबाय जुर जुलुम ओंखामखौ माखिनानै दौबाय आं मन'आ मा खालामबावनो लिमोनथ्राजों थुनानै हरगोन ना गनजों थुनानै हरगोन मा खालामगोन रावहाबो गोहो गैया आं जुदि मन'आबा नङाना थिग बेखायनो आं गावखौ जुदि आं फोसाबाब्ला गुबुना रावखौबो फोसाबनो हाया बेखायनो बुंदों गावखौ फोसाब गासै बिथिङाव साननाय हनाय मावनाय दांनाय जानाय लोंनाय गासै बिथिङावबो गावखौ फोसाबनानै मा खालाम फोसाव गावखौ फोसाबखांनायनि उनाव फोसाव माबायदि फोसावनो ओरैबायदि नङा रायजोफोर नै बाथौ सिबियारिफोर नै आं ओरैबायदि जाबाय दरखार गैया बेबायदि फोसावहैनो दरखार गैया गाव जेलानो फोसाबगोन फोसाबनाय लोगो लोगो आबौ हरसिङा बुंगोन हाब लिबिरा बिराद मोजां जाबायलै फोसाबाखै होनबा बियो दुलाराय थारमाने मानसि माहारिनि गेजेरावनो मा जागोन बिथांनि मुङा गोसारलांगोन फोसावोबा नाथाय गाव जेब्लाबो फोसावा गाव फोसाव बेनि उनाव गोगोम खालाम जेलानो फोसावजोब्बाय गोसारजोब्बाय नोंथांनि मोजां कर्मफोरा फोसाव जाजोब्बाय अब्ला गासै मानसिया खौसे जागोन ना जाया गासै सिबियारिफोरा खौसे जागोन ना जाया बार निस्सय जागोन बा खौसे जानाय लोगो लोगो बे गोगोम जाबायना जायाखै फोगोम बेखायनो हारसिङैनो फोगोमनो हायो जुदिब्ला नोंथाङा गाव जुदि फोसावोब्ला आरो नोंथाङा फोसाबनाय लोगो लोगोनो बियो फोसावजागोन आरो फोसावजानाय लोगो लोगोनो बियो फोगोमगोन दा गोबां बेबायदि दंबावोमोन आं आरो बिदि गोलावहाय आं बुंथिलांनो आं सानाखिसै मानो होनबा समा नोंथांमोना गुबुन गुबुन हाबाफारि दं आं हारसिं समखौ जाबाय थाबा जानाय नंलागोन आं नोंथांमोननो गुबैयै जिथु आयदाफोर दङ बे आयदाखौ मावफुंलांनायनि आं सम होनांगोन दा बेखायनो दा बैखिनिखौ खालामनो थाङोब्लानो नोंथाङा न'आव थाबाय थाब्लाबो नोंथाङा मा जागोन थि सुबुं जागोन नोंथाङा थि सुबुं जागोन मानो होनबा नोंथाङा फोसाबनो हाबाय फोसावनो हाबाय फोगामनो हाबाय बेखिनि कर्मखौ खालामनो हानायाव नोंथाङा मा जाबाय थि सुबुं जाबाय दिनै गेदेर पण्डितफोरा बिसोरो गासै ओनसोलफोराव गिदिंजोबाखै नाथाय जों गिदिंजोबाखैब्लाबो बिथांमोननि मुंखौ जों खोनादों जेरै स्वामी बिवेकानन्द मोना शंकरदेब मोना बिथांमोना गावसोरखौ बा गावखौ फोसाबखांनायनि गेजेराव फोसावनानै मानसि माहारिनि गेजेरावनो फोगोमबाय दा बिथांमोना जोंनि न'खर हाबफैदोंमोन नामा फालाय हाबफैयाखैमोनथ' नाथाय बिथांमोना दिनै मा जाबाय थि सुबुं जानानै थाबाय थि सुबुं जाबाय बिसोर थैनो रोंला नाथाय जोंफोरा
थैयो थैनाया माबायदि थैयो जोंनिया खननै थैयोनो मालाय बिथांमोना खनसेल' थैबाय जों नाथाय खननै थैगोन दा खननै जुदि थैनो लुबैयाखैब्ला थि सुबुं जानो थाखाय जों बयबो हास्थायनांगोन खननै थैनाया माबायदि गिबियाव सम्बर बसुमतारिया थैबाय बेनि कायिक देहा हाजों लुनाय बे देहाया थैबाय साननैसो आंनि बुरैयाबो गाबबाय फिसाफोरा गाबबाय फिसौफोरा गाबबाय सप्तासे गाबबाय सप्तानै गाबबाय दान मोनसे गाबबाय बोसोरसे गाबबाय बिनि उनाव गैला आंनि मुङाबो गैला जोबलांबाय सिगाङावथ' आंनि देहाया थैबाय बिनि उनाव लासै लासै आंनि मुङाबो थैलांबाय खननै जाबाय थैनाया नाथाय जायफोर गेदेमा सुबुं जायफोरा थि सुबुं होननानै बुंदों बै थि सुबुंफोरा खनसेल' थैदों महात्मा गान्धी जोंनि बर' हारिनि गेजेराव उपेन्द्रनाथ ब्रह्म कालिचरन ब्रह्म आरो गोबां गेदेमाफोर दङ जेरै भबेन बर'मोनबो दङ गुबुन गुबुन जोंनि गेजेराव जोंनि गेदेमा सुबुंफोर दङ बिथांमोना खनसेल' थैदों मानो होनबा बिथांमोननि मुङा थैलाङाखै बिथांमोननि मुंखौ जोङो लालांबाय थादों बिथांमोननि मुङा थैलाङाखै दा बेबायदिनो जों खनसेल' थैनो जुदि हास्थायोब्ला खननै थैनायखौ जुदि हास्थायाब्ला नोंथाङा मा खालामनांगोन थि सुबुं जानो थाखाय नाजानांगोन आरो थि सुबुं जानो थाखाय नाजानोब्ला धोरोमा जोंनो थिननाय जेरै नोङो अननाय गोथार सैथो निमाहा आरो खौसे बे गोसोखौ लानानै बाथौ गुरुआ बुंलांनाय बे बोसोनखौ लानानै नोंथांनि जिउखौ दैदेनलां अननो सोलोङोब्ला जे अननायनिख्रुइ देरसिन हाथियार बुहुमाव आरो बर'बो गैया गोथार नोंथाङा जुदि गोथारथि जुदि बाहायनो हायोब्ला गोथारथि जुदि बाहायनो हायोब्ला नोंथांखौ अराय सम मानसिया लुबैगोन मानो होनबा जे गोथारथि गोनां मानसिया दै गोथार बायदि बयनिबो आंगोनो जायनि थाखाय बुंदों सत्यनाथ बरायाबो बुंदोंमोन जे चरित्रबान मानु पवित्र जलर निचिना चरित्रबान मानु पवित्र जलर निचिना बेखायनो गोथार जा सैथोआव था रावनिबो इनाय अनागार दाखालाम सोरबाया माबा मोनसे लुबैदों नोंथांनि खाथियाव न्याय्यब्ला होनो नाजा सोरबाया बेरामाव गोग्लैना दङ डाक्टार कबिराजनि खाथियाव थांनो थाखाय थाखा फैसा गैया आनासेबाबो नोंथाङा मदद हो आरो बे बाथ्राखौ नोंथाङा मा खालाम गुबुननि सिगाङावबो फोरमाय नोंथांनि सैथोबादिया बेयावनो गोसारगोन खौसे था जोङो गावस्रानो नाङा गावस्रायोबा जों थैगोन खौसे थायोब्ला जोङो देरहागोन बे बोसोनखौ बाथौ गुरुआ जोंनो बुंदों बेखायनो बे बोसोनखौ जोङो ला निमाहा सोरबाया इनाय खामानि मावबाय थुलुंसि गोथारजों दै सारना बेखौ निमाहा हो थुलुंसि गोथार नोंथाङा बास्तब माबायाव मोनाबो जानो हागौ नाथाय नोंथांनि गोथार गोसोआनो गोथार थुलुंसि बिजौ बायदि बे गोथार थुलुंसिजों दानो नोंथांनि गोथार गोसोजों बिथांखौ निमाहा हो नोंथाङा मा मोनगोन इसोरनि अननाय मोनगोन
बे गासै जितु सोलोंथाइ गुरुआ बुंनाय सोलोंथाइ बेफोरखौ जों जुदि रोखा जोङो बजबनानै जुदि लानो हायोब्ला जोङो साफ्रोम सुबुङाबो मा जानो हागोन थि सुबुं जों जानो हागोन आरो थि सुबुं जानो थाखाय अराय सम नाजागोन आं बेखौ मिजिंथिबाय। जोबनायाव आफा इसोर बोराइ बाथौआ जोंखौ बे मुलुग संसाराव दैथायहरबाय बिनि गिबि सोरजिनाय मोनबा गोहोजों। बिनि गिबि सोरजिनाय मोनबा गोहो हा दै बार अर अख्रां। आंनि बे देहायाव थानाय बे हाया अराय सम गोजोन थाथों। नोंथांमोना बयबो बेखौ सान। आंनि देहायाव थानाय बे हाया अराय सम गोजोन थाथों। दै आंनि देहायाव थानाय दै बे अराय सम सुदेम आरो गोजोन जाथों। अर आंनि देहायाव थानाय बिदुङा अराय सम समान परिमान थांथों। खम जायोब्ला बारा जायोब्ला लोमजा साजा जायो बेराम बायदिसिना जायो। दा बेबायदि जाहाथे दाजाथों समान परिमानै थांथों। बार आं हां लानाय बे हां लानाया अराय सम नांगौ जखानि जाथों। आंनि साननाय हनाय अख्रां बे साननाय हनाया अराय सम एखे जखायैनो थाथों। गाज्रि बिथिंथिं दा थांथों। आरो बे गासै खामानियाव आफा इसोर बोराइ बाथौआ आंखौ मदद होथों। बे बिश्व ब्रह्माण्डआव थानाय गासैबो हा दै बार अर अख्रांजों दाजानाय जिबि मुलुगा अराय सम गोथारै थाथों आरो गोजोनै थाथों। बेखौ आफा इसोर बोराइ बाथौआ जोंनो बोर हरथों। बेखौ आं आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव आरज गाबबाय। आरो माजबाद बियाबनि गासै बाथौसा नोंथांमोना जिरायनानै आफा इसोर बोराइ बाथौनि बोर लानानै गावखौ दानायजों लोगोसे न'खर समाज आरो हारिखौ दैदेनलांनायाव गोहो बोलो मोनथों। आबादारिया आबाद मावनायाव गोहो मोनथों। फालांगिया फालांगि मावनायाव गोहो मोनथों। फरायसाया फरायनाय बिथिङाव गोहो मोनथों। गासै सुबुङा आलो गोजोनै थांनानै थाथों। बेखौ आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव आं आरज गाबनानै आंनि बोसोनथिनाय बेलायाव जालांनाय गासै गेना गोरोन्थिनि थाखाय आंखौ निमाहा होथों। बेखौ आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव आं आरज गाबनानै आंनि बे समनि सुंद' बोसोनथिनायखौ आं एसेयावनो फोजोबथ'बाय। दहाय आफा इसोर बोराइ बाथौ।